खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 10 सेप्तेम्बर 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि देहा सावस्रिया गोग्लैसोगोन बायदि बेराम आजार जानो हागौ, सांग्राङै सोलिनाया गोनां। वृष राशि नखरा जौगाखांगोन, गोबां रां रुफा धोन आखायाव फैगोन, बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन। मिथुन राशि खाबुगोनां सान, फालांगि खालामोब्ला गोबां रां आखायाव फैगोन, गावनि आरो नखरनि गोनांथिफोरखौ सुफुंनानै लानो हागोन। कर्कट राशि जेखि हाबा मावा मानो मोनसेबो हाबा जाफुंनाय नङा, गोसोआव गोबां दुखु आरो हांमा थागोन, गाज्रि सान। सिंह राशि गोजान लामा दावबायोब्ला देहाया खस्थ' मोननांनो हागौ, सानै हयै आगान सुरनाया गाहाम, जेंना गोनां सान। कन्या राशि जेखि हाबा मावा मानो जाफुंसारनो हागोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, साना गाहामैनो बारलांगोन। तुला राशि गोथार सान, इसोरखौ सिबियोब्ला गावनि लुबैनाय हास्थायनायफोरखौ मोनफुंनो हागोन, जिउआव दावगालांनो गोहो बोलो मोनगोन। वृश्चिक राशि बायदि बेराम आजार जानो हागौ, गोबां दुखु खस्थ' सहायनांगोन, जानाय लोंनायाव सांग्राङै सोलिनाया गोनां। धनु राशि बिसि फिसायनि गेजेराव सोमोन्दो नागारलायनाय जानो हागौ, गोसोआव असान्थि आरो दुखु मोननांगोन, जेंना गोनां सान। मकर राशि गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय मोजां खाबु मोनगोन, गोसो होनानै नाजायोब्ला जाफुंसारनो हागोन, गाहाम सान। कुम्भ राशि बेसेन गोसा मुवा बेसाद गोमाजानो हागौ, बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां, हेंथा गोनां सान। मीन राशि गोसोआव गियाननि सानस्रिया जायगा लागोन, बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन, गोजोननि सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।